सना बुंदो आंखौ फाग्ला बुंदो बुंदो सना बुंदो आंखौ बोरनाय बुंदो दलिनाय गोसोआ आवलिनाय गोरबोआ सुग्लायाबा आं मा हाथाय ओंखारलायबाय साहानि न'आबो बेमा सोंजोबबाय दंमारोब्ला गोसो फैदो आगैसो दख'ना थावसि गानना जोंनि न'मा न'आव नङाब्ला जानाय नंला I love you होननायल'जों नङाब्ला जानाय नंला बोरला थिरल' गावनायल'जों बोथोरा बारग'लांब्ला थाइला लाइला लाइलालि थाइला थाइलि थाइलालि थाइला लाइला लाइलालि थाइला थाइलि थाइलालि गुदिनिफ्राय बिजौसिम बिजौनिफ्राय गुदिसिम थाइखोलाय थाइख्लायलाय थाइखोलाय थाइख्लायलाय लिलि लाला थाइला थाइलि थाइला थाइलि थाइनायखौनो थाइलालि बुङो थाइलालि बुङो हा थाइलालि बुङो थाइलालि बोदोर गोसोखौ बुरखायफै नों रजे रैसुमै गारांजों मेथाइ रोजाबफै बोदोर गोसोखौ बुरखायफै नों रजे रैसुमै गारांजों मेथाइ रोजाबफै नोंखौ नेयो आं अराय सम जिराय खथायाव गोरबोनि खोथाखौ बेखेवफै नों रजे जोनोमनि अननायखौ नोंनो होगोन आं आजोलि दाथासै आन्दो आन्दो नों आजोलि नों गैयाबोला गोसो सोराङा नों सिमां रानि लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे हेलो सिख्ला मोजां नुब्ला जंखायो थांलाय फैलाय खालामो सिख्ला मोजां नुब्ला जंखायो सानला खाथि बासुगाव दां खोलानि बङाइगाव सानला खाथि सारा मुलुगा बुङो फागला नोंनि थाखायनो सहायनो हाला অমরমি আহা মোর কাহলে বেলুন দাদা বেলুন বেলুন হেই বেলুন বেলুন দাদা বেলুন বেলুন লাল বেলুন দাদা হলদে বেলুন লাল বেলুন দাদা হলদে বেলুন জোর করে টিপলে দাদা ফেটে যাবে আস্তে করে টিপলে দাদা নরম পাবে জোর করে টিপলে দাদা ফেটে
बताओ आपने क्यों पी हुई है? कोई पीता है गम बुलाने को, कोई पीता है खुशी के मारे। मैंने पी हुई है क्योंकि मेरे जेब में 70 रुपए थे। मलाई फकाउन आउँदैन सानी नरिसाउन मलाई फकाउन आउँदैन हन्जाउ गोदाइ गसथायो गानी बराई बरायालाई हन्जाउ कि बिखाउ गाना नै बेंगालर मेघालय देखालाङे हन्जाउ गिब्रिफ्रालाई हाजिरा माउना जाब्ला बच्चों AEIOU की खोज किसने करी? मुझे तो नहीं पता। अरे सिंपल यार, गोल माल के तुषार कपूर ने वन क्या है बताना मुझे। हाँ प्यार से पढ़ाऊंगी। वन बता, वन बता। दोस्तों, आज मैं आपके बीच एक बहुत ही प्यारी सिंगर पेश कर रहा हूँ। कौन सा गाना गाएंगी? लग जा गले। वो सब बाद में, गाना कौन सा? तो मीने ये गाना ही है। हमैनायखौ नोंसोरखौ जोंबो नुदों आगै नोंसोरखौ जोंबो नुदों आं फागोला आं जावलिया क्या हुआ? कुछ मुंह में घुसेड़ा, उसके बाद गले को उधेड़ के नाक से बाहर निकाला, उसके बाद मेरी बत्ती गुल हो गई। Lagi nona सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगे जि जोम सुनोबाल'सो लावगे बे लावगेखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबाय
नोंनि मेगन संखौ स्टिखौबो सानफ्रामबो आङो गोसोखाङो आंनि गोसोजों तुझे पता था तेरा शादी है तुझे घोड़ा पे बिठाया है तो गधा का हरकत करने का क्या करोगे क्या करोगे इसने ही लुटा है ड्रॉप सोरों का नहीं माँ का और घर में हे तू क्या रहा था